बेंथलाव जानाय जि थाखोनि फरायसा बेखौ जि हान्जायारि जिनाहारि खालामदोंमोन, बिनि सायाव दुलाराय बर' फरायसा आफाद मिरुनिफ्राय मा बुङो? जोबोद माने दुखुनांथाव आरो रागा जोंथाव आरो लाजिथाव आरो मुगैथाव जे साथाम जायनाखि सेंग्राफोर, जाय बिथांमोननि मुङा नासिरुल शेख, जाय बिथाङा माने बरतलानि, आरो बिथांजों लोगोसे फिर महम्मद बिथाङा माने धुब्रिनि, आरो हनुराल हसेन बिथाङा बङाइगावनि, बिसोर साथामजों बेंटल ओनसोलनि सासे हिन्जावसा, जाय हिन्जावसाया थाखो जियाव फरायो, बै हिन्जावसाखौ बायदि मैया सोलो आरो खायदानि गेजेरजों बे हिन्जावसाखौ गुबुन दाबसे जायगायाव लांनानै जिनाहारि खालामनाय जेनाखि जाथाय, बियो जाथाया 15 तारिख माने आगस्ट खालि जोंनि दख'रानि बेंटल दख'रानि दैदेनगिरिफोरनि नोजोराव गोग्लैयो बा गासै रायजो राजानियाव नोजोराव गोग्लैयो। बे मथे जों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बेंटल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद बिथांमोना जथेस्थ' खबर लादों। खबर लानायनि गेजेरजों गासैखौबो थट बिट खालामजोबनायनि गेजेरजों मिथिजोबदों जे नंगौ, जाय बिथांमोन माने सेंग्राफोर बिथांमोना अयनायै बे हिन्जावसा गथ'खौहाय जिनाहारि खालामदों। जे जाथाया जों समाजनि थाखाय गनायथाव नङा आरो सुबुं समाजनि थाखाय बियो गनायथाव नङा। आरो जे हिन्जावसाया दिनै थाखो जियाव फरायनाय सासे फरायसा, माने बियो माने उन्दै बैसोनि, बिथांखौ जिनाहारि खालामनाय माने जोंनि जायनाखि पक्स' आयेन माने जि दङ, बे आयेनखौ बिथांमोना दिनै माने बे आयेननि गेजेरजों जथेस्थ' माने सास्थि मोननांगौ आरो जथेस्थ' माने साजा मोननांगौ। बेनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो सरकारनि खाथियाव जोङो दाबि खालामदों जे पक्स' आयेननि गेजेरजों बे साथाम लांसुनिया जिनाहारि खालामग्रा बिथांमोनखौ थाबैनो माने थोजासे माने साजा होनांगौ आरो जों दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांखौ माने फासि होनांगौ जोङो दाबि खालामदों। आरो बे हिन्जावसा गथ' जाय गथ'खौहाय दिनै रेप खालामदों, बिथाङा भेक्टिम सासे हिन्जावसा गथ', बिथांनि भबिसत दङ, बिथांनि इमेज दङ, बिथांनि इयुन दङ। बेनि थाखाय सरकारा बिथांनो जथेस्थ' माने कम्पेनसेसन होनांगौ जोङो बेखौ दाबि खालामदों आरो न'खरनोबो माने कम्पेनसेसन होनांगौ जोङो बेखौ दाबि खालामदों। बे समाव दायनिगिरि साथामखौ दिनै चिरां प्रसासना हमनाय जोङो बेखौ नुदों। बेनि थाखाय चिरां पुलिस प्रसासननिसिम जोङो रोजा रोजा साबायखर बावदों। आरो बेवहाय जोङो खुनु पयथे बे दायनिगिरिया जिखुनु प्रकारै माने बारग'नो हाया, बेनि थाखाय जथेस्थ' जोंनि प्रसासन धोरोबनिफ्राय आरो जुडिसियेल माने जेनाखि लेभेलनिफ्राय जथेस्थ' माने खामानि मावनो गोनां दङ। जोङो दिनै बिथांमोननि खाथियाव दाबि खालामदों, जायनि थाखाय दिनै चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे गुबुन गुबुन माहारियारि आफाद आरो गुबुन गुबुन हारिनि फरायसा आफादफोरा ज' जानानै दिनै चिरांनिनो काजलगावआव दिनै 3 घन्टानि धर्ना खालामदों। आरो बे 3 घन्टानि धर्नानि गेजेरजोंबो बेखौनो दाबि खालामदों जे दायनिगिरि साथामा फासि होजानांगौ जेरैखि जाया, आरो पक्स' आयेनाव जे आयेन साजा दङ बेखौ होनांगौ, आरो न'खरनो आरो हिन्जावसा गथ'नो जिखिनि माने जेन कम्पेनसेसन होनांगौ बेखौ होथारनांगौ। आरो फैबाय थानाय समाव रावबो माने जोंनि हिन्जावसा गथ'फोरा बा जोंनि माने ट्राइबेल गथ'फोरा बेबायदि हारासमेन्ट बा रेप भिक्टिम जानो गोनां जाया, बेनि थाखाय जोंनि प्रसासना जथेस्थ' पानिसमेन्ट माने होनायनि गेजेरजों बेखौ माने मोनसे बिदिन्थि खालामनांगौ। मानोना जों नुदों थांनाय समफोरावबो बेबायदि जाथायफोरा जालांबाय, नाथाय बै थांनाय समफोरनि जाथायफोरनि दायनिगिरिफोरखौ नांगौबायदि थि समाव साजा होनो हायैनि थाखायनो दायनिगिरिफोरा हयथ' बेफोरबायदि खामानिफोरखौ मावबाय थादों। जोङो बेखौ दिनै साननो बायध' जादों। बेनि थाखायनो दिनै हमनो मोनबाय। आरो नासिरुल शेखखौ माने आथिङाव गुलि गावनाय जोङो बेखौबो नुदों, दा बेयावनो जेन माने थाबथाया, बिनिफ्राय आरो खथरनिफ्राय खथरसिन जेनाखि मोनसे पानिसमेन्ट आरो खथरनिफ्राय खथरसिन जेनाखि आयेननि बेबस्था जेन बेखौ लायो, जों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो दाबि दैखाङो।